बैसागु बायदिसो मोनलायलांबाय आं गोसोफोरखौनो। बाबालै बैसागुआव आंनो आर'नाइनि दख'ना फिसाखौ बायना होदे बाबा, आं बैसागुआव गानना मोसानो। मा आइ नोंनो दख'ना नांगौ? दख'ना बायनोथ'लै आइ गुरलाफ्रानो गैलायलाङा माथो, माजों बायनो हागोन? बेखायनोथ' बैसागु फांसनाव मेथाइ रोजाबनानै गरसे गरनैसो बुथुमनायनि खायदा लादों आइ। आरो नोंबो मोजाङै मोसानायखौ सोलोंखा दानिफ्रायनो। बैसागु फांसनाव सानो थानानै नों मोसानाय आं रोजाबनाय खालामहैनांगौ। सानैजों बैसागुनि फैसा कमिटिफोरनिफ्राय बुथुमजोबनांगौ। बाबा आंनो नांथारगौमोन दख'नाखौ। आंबो मोसागोन दे बाबा, नों रोजाबबा आंबो मोसाफागोन दे बाबा। जागोन बेटी होगोन आं। नोंल' मोसानायखौ एसे फ्रात फ्रित मोजां सोलोंथार। बयनिफ्रायबो साबसिन मोसानाय खिथि। नोंखौ आङो इण्डियान डेन्सार ना बड'लेण्ड डेन्सार बेफोरावबो दैथायहरनायनि सेस्था खालामगोन आं। नोंल' मोसानायखौ मोजां सोलोंखा। बाबा आंलाय रोंखायो दा मोसानायखौलाय। देलाय बाबा नों मा मेथाइ रोजाबगोन फांसनाव? ससे रोजाबलाय बाबा, आं खोनासंनायनि। र' आइ नोंनो आं गोदोजों नोमाजों जों गोसथोलायनायनि जालांनाय जारिमिननि मेथाइखौनो रोजाबना होनि आं। खोनासंहाय। नै आगै गोदोजों गाम्बुरानि माइहुं सेराव माबा माबि रायलायनायखौ बावजोब्बाय नामा? नै आगै गोदोजों गाम्बुरानि माइहुं सेराव माबा माबि रायलायनायखौ बावजोब्बाय नामा? जों गोदो उन्दै समाव मा दथायाव सना लोगो मोनलायब्ला नोमा नोमफा हराब्लाबो खावना लायगोन होननाय रावा बेसे सैथोमोन। जों गोदो उन्दै समाव लेखा फरायनाय समाव लामा दथायाव सना लोगो मोनलायब्ला नोमा नोमफा हराब्लाबो खावना लायगोन होननाय रावा बेसे सैथोमोन। बाबा बिराद मोजां जाथारदों माथो बाबा। मानसिफ्रा नोंखौ जे मोजां मोनखागोन बाबा, बे मेथाइखौ फांसनाव रोजाबनांगौबा। आखाइ खबै खबै होगोन मानसिफ्रा। मोजां खोनाथारो बाबा नोंनि गारांखौ। बेटी दासो बुजिदों नोङो। ओंखायनो दाबायदियाव फरायनानै साख्रिखौल' नेबाय थाबा जाया। मोसानाय मुसुरनाय मेथाइ खननायफ्रावसो गोसो होनांगौ दानिया। होमबासो मानसिया नाम जायो बेटी। नोंबो मोसानायाव आरो मेथाइ खननायाव गोसो हो। साख्रि थाख्रि लानायखौ बारो। दाबायदियाव गभर्नमेन्टनि साख्रि मोननाया ओरैबायदि बालाग्रानाव दै नागिरनाय बायदिसो। जागोन बाबा, आं सासे डेन्सारसो जागोन बाबा। जागोन आइ, थिग दं। आं सापर्ट खालामगोन नोंखौ, सेस्था खालामगोन। आदा नोंसोरलाय मा बिफा फिसाजो बे दंफां सिङावलाय मा हारला जालायबाय थाखोब्रा? माथो मेथाइ रोजाबलाय थाखो आदा? हाब माथो मोलासोलाय? माला फैखोब्रा मोला? माथो दिनैसो नुदोंलाय? खबरबो दबरबो गैया, जेबो गैया, जेबो खौरांबो गैया, बाथ्रा गैया। बोरै खावब्ला नुजा फैखो दोनलाय? जेरै मोरला ओरै मोरला मोथा उदैयाबो माथो गेन्द्रा दाहा जाबाय लांथा थाहानो। माला सफैखो मोरला भाई? उला आदा मैयासो मोना सफैदों। इमारजेन्सि फ्लाइटजों फैब्रबनांबाय। दावराव दावसि माबा तामिलनाडु दानलाय सुलाय जादोंनो। बेंगलर थानायाबो माबा नांफैगोन मागोन दावराव जानाय गिनानै खारबोथारनांबाय। थानो हाला कम्पानिफ्रावनो ओरैबायदि दावराव जाबाय। जेन थेनसो मोनफैदों उरला नाथे नुथे ट्रेनावबो एखेबारे मा जागोनथाय बे संसाराव। आं बेखायनो नोंसिनाव दिनै नायस्रांनोसै गोबाव जाथारबाय बे उरला आदाया माबोरै दङ बिसिनि न'आव थांनानै फैसानोसै होननानै नोंखौ गोसोखांना फैदोलै आदा। दे थियानो जादों दे, फैबाय मोजां जाबाय। नङाबा नों थाबाय थानायबा मा जागौमोन? ओरैनो मोरला मोनथाखा नों मानसिया। खम दुस्थ' नङा नोङो। दे फैबाय जोंहानाव, थियानो जाबाय। बाबा बे मोला दादिसोना? आं सिनायाखैमोन आरो दासो हमनो हादों। औ आइ मोला भाई, नुवाखै माबायदि जादों मानसिया? मोरला मोनथानो उदैया गेन्द्रा दाहा जाबोलायनायखौ लांथा थाहानो। खम नङा बियो। जाबायलै आदा, उला आदा माथो खालामबावनो, उफाय गैला। ओमफ्राय उला आदा नोंसोरलाय माथो बेयाव बिफा फिसाजो माथो खालामबाय थानायमोन? माथो दावराव जालायबाय थादोंमोन? माथो मेथाइ खनख्रावबाय थायामोन? माबालाय मोला भाई, खामानि दामानिफ्रानो जेबो गैला। बिसिफोराव जाथिखौल'बो गैलायलांला। बेखायनो बैसागोआबो खाथि मोनफैथारबाय। मेथाइसो रिहार्सेल खालामगासिनोमोन आं आरो फिसाजोआ मोसानाय सोलोंगासिनोमोन। बैसागो फांसनफ्रावनो एसे मोसानाय आरो मेथाइ खननायजों फिसाजो आरो आं सानैजों लोगो नांनानै गरसे गरनै बुथुमनायनि खायदासो खालामदों जोङो। माथो उथुबायबाव, जेबो राहायानो गैलाबा। होमबा बिदिसो आदा। दे थियानो दं, आंबो सापर्ट दङ नोंसोरजों।
आंबो थाफागोन दे नोंसोरखौ हेफाजाब खालामगोन आंबो आदा आं थानायाव जेबो सिन्था खालामना नैबे मोला फंबाय थानायाव मोला नुफुन थानायाव मा सिन्था खालामदों हिलाय होजोबनो हायो आं मानसिफोरखौ दे नोंसोरल' मोजां सोलोंलाय आं दङ ना नोंखौथ' मिथिखायोला मोला भाई नों डेन्जार बुस्थु होननानै हायोबो नों मानसिया जेराव मेरावनो जागोन नङा मोला भाई आं नोंखौ जेरावबो लांफागोन जेरावबो नोंखौ गारा आङो नोंल' थिग थाबानो जाबाय जोङो सापर्ट होबोबाय था थौ दाना बेयाव थाबाय थाजाला साना सानजौथारबाय थांसै न'थ' जाना थांनिथ' एफा गोमफ्राय फैनाय नोंखौ नोंबा जोंनि सागराव सोलोंलांदो नोंबासो फुदुंनायखौ गोदैनो थौ औ थौला आदा बाजैखौबो नुयो गोबाव जाथारबाय फै मोला भाई न' सिङाव फै जागोनलै आदा मोला भाई बैफोरावनो जिरायलाबायदोलै जानला मानलानो जायगाबो गैया जिरायनो सियारबो गैया माबो गैया बायनोनो मोनाखै बैफोरावनो जालदाब जुलाब जिरायलाबाय जागोनलै आदा जानला मोनला माथो मोजां नांलायगौ बेयावलाय जिरायबानो जानायानो र' मोला भाई नोंबासो होदोंमोन आं ओइ बिमा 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 मा जालायखो उला खामसाव मानि दावराव गाबज्रि फैलायखो जालायबायलै बिमानिया नुबाय नोंबा जोंनि आखलाव मानसि फैदों ना फैदों लोगो फैदों ना दसे फैदों जेबो थाल गैया खालि थें थेंल' जाथारालै मोला भाई नोंबाजैया नै मोला फैनायखौ नुवाखै मोला भाइया ए माथो मोला गैसलाय मालाथो सफैखो मैयासो फैदों बाजै मैया हाखु दाखु फ्लाइटजों फैब्रबनायानो बाजै बेंगालराव माबा दावराव जाहां जाहां तामिलनाडुआव माबा दानलाय सुलाय जादोंनो बेखौनो गिनानै मैया एखेबारे खारबोब्रबथारनांबाय जि जारला बाजै ए बिदिसो माथो मानसियाबो सोलायथारबालाय उदैयाबो देरबोहांलायबाय माथो बेलेग नुलायबाय मानसिखौनो सिनायिनो सोलायथारबाय साला सुवारा गोजानि बारहावा मोनजाहैदों नालाय सोलायखागोन दा मा बिदि रायलायबाय थानोसै साहाफोर फुदुंना लायला साहा फुदुंसो होनदों नोङो सिनि दंजायो नोंहा साहा फुदुंनो सिनि लाबोना होफैदों नोङो आंनो साहा फुदुंनो साहाला सिनियानो दंना गाइखेरानो दं माखौ फुदुंना होबावनांगौ नोंलाय एफा गोबावनिफ्राय फैनाय मा होबावनांगौ आङो जायोलै बिमा संख्रि साहाफोरखौनो फुदुंलाबायना हो ओरैनोबा बेंगालरफ्राव थाहैनानै गोदैसा लोंनानै माबा सुगार थुगार उदैफोरा दुनाय दुसाव जालाजोबोनो ओंखायनो संख्रि साहाफोरबो लोंगारनांगौ संख्रि साहाखौ फुदुंलाबो नांलालै बाजै मा साथा नांबावगौ आं नुयिया गोबाव जानायखायसो नोंसोरखौ नायस्रांनो होननानै फैदों आं दानिसो न'आव लोंना फैदों नाङा बाजै फुदुंना नांलायला मा साथा नांलायगोनलै फैबानो खि सा नांगौ थोद बेबायदि नङा बाजै नाङा फुदुङा खस्थ' खालामनाङा मा मोला भाई दाना साहा लोंनायखौ गारलायबाय नामा ना बैफोरखौसो गोसो होयो बै गोजा गोजों माबा माबि रं गोनांलायफोरखौसो नङालै आदा आं साहानि बारा अयभास खालामाखै साहानि बारा अयभास गैया आंनाव लायो लानायालाय बेखौ एसे एनै उरला दा मोना सानैजों एसे माबा मोनसे खालामसै र' आं नोंसिनाव फैगोन नोंसिनाव लाना फैगोन आङो र' ए लोंला होनबा मोला आगै नोंदाया बैखौ लाबोनोसो होनदों नोङो नोंदाया लोङै थायो दाना जेबो खामानिखौनो मावा नुवाखै न'खरफ्रा माबायदि जालांदों मा दं मा गैया जेबोखौनो फाथाखौ लाया नोंदानि आखला बारा बुरजा लाबोलाबायनाङा मोनला आगै नोंदाया मोनबाथाय लोंब्रेनाय मोनबाथाय जाब्रेनायसो लोंनानै सिखारनोबो हाया उन्दुनाय लोंगौ उन्दुगौसो बारा लाबोनाङा मोनला आगै बे बिमानिया जाथारालै लोगोफोरनि सिगाङावखि बेफोरबायदि बाथ्रा बुंना होयोलै लासिं सिंनो एसे साननांगौब्रा लोगो फैदों एफा गोबावनिफ्राय लोगो मोनलायदों बेफोर बाथ्राखौ दानो खोन्थाजायाना नांगौबा उनफ्राव लासैनो खोन्था दा लोगो मानो खोन्थानांगौ जाखोलाय जाथारालै नुबाय मोनला भाई नोंबा जोंनि आखला मानसि मोनथिया दनसि मोनथिया लोगो मोनथिया मा मोनथिया जावना होयो खालि जावख्लामनायखौल' मिथियो जेबो नङा अब्ला दा बिसाना आं जेबो साना दे होमबालाय आं थांबाय थानोसै दे दा मोना लोगो हमसिगोन थांसै दादि थांसै नानि थाथ' दा मोना फैगोन आं देलै होमबालाय मोनलाबाय थांना मायो आरो दा बेलासे फैना मायो गासैखौबो लाबोजोबखा फैयोबा दे थांबाय था होमबालाय आंबो एसे दस्रायाव थांना फैनि थांथांसैबो होमबा मोनला आगै दे होमबालाय थां दा मोना फैयो ना मायो फैबानो जाबाय ओंखामखौ बेयावनो जालांनो हागोन दा मोना आं संना दोनखागोन दे थांबाय था जागोन बाजै दे होमबालाय थाथ'लायदो बाजै आदा आरो नानि मानसिया सोलायथारबायलै बियो ओंखामा खुना लायदो बिमा एसे
दै गोजांबाबो सोमनानै जालांसै एसे लोगोफोरजों खामानि खोथा रायलायबावनि दोनैबो माथो जाथ्रा जाखोब्रा एसे खायदा खुदा खालामनोबाबो बुथुमनायनि लाहार फाहार खालामहैनां दे आं स्कुलाव थांसै मामा बाबा दे ओंखारहैनोसै आङो आथिं आखाइ सुनोसै दे आइ ओंखारहैदो थांदो स्कुलाव थांदो आथिं आखाइफ्रा मोजां सुना लायदो ओंखारदो ओंखामा जानानै थां ओंखामा जायो ना मायो जाफैखादो थ' खुलिदो जायनोसै उखैनायाबो जाथारलायलांला जानानै हाखु दाखु जानानै एसे ब्लद लांसै आं बेलेगथिं